फेनबो गैया बालबो गैया बोरै थांना थानो बिदिबालाय न'आवनो बिनोसै आं फेन बेफोरबायदि थाबाय थानो हाया आं दाथ' आङो प्रेगनेन्ट ना आंखौ आइया बुनाय नङा थांनि र' न'आव दे नाथाय आइया रायना हरबालाय राया खोनादे दाथ' आं प्रेगनेन्ट ना मानो रायनो बिहामजो हा माथो लामायावनो गसंना थाबाय थाखो थु न' सिङाव मानसिफोरा गाज्रि बुंगोन आंलाय सोरनिलाय मा जानो थांदों दे आंखौ गाज्रि मोननो आंसो मिथिगौ आङो मा अबस्थायाव दङ साला लोंसालाया जबरदस्तिसो हाबा खालामना लाबोनो हादों नाथाय न'आव फेन गंसे लाबोना होफैनो हायाखै ओरैनोबा प्रेगनेन्ट खां मानसिया बेसेबा गरम मोनदों आंसो मिथिगौ नोंसोरलाय मा मिथिगौ लोंसालाया आंखौ साला बुथारनोसो लाबोदों फेन गंसे मानो बायना होआ नोंसोर आंनो हा आं बेफोरबायदि थैनांगौ नामा गरमाव आरोथ' आंखौ सरखारियावसो लांगोन खोना डिलिभारि टाइमाव नाथाय आंखौ नोंसोरो सरखारियाव लांनो मोना दे आं गियो आंखौ नोंसोरो प्राइभेटआवसो लांनांगोन आं मिथिया दे जागोन दे बिहामजो नों बेखौनो बुंबाय थानाङा मायबा नङा मायबा मोनसे खालामनानैबाबो लांनांगोन आरो ओरैनो खुगाल' नोंसिनिया खुगाल' नोंसोरलाय आंखौ लांनो हागोन नालाय एसेबां अकाद दङ नालाय नोंसोरनियाव खमसे खम 50-60 हाजार फैसायाथ' नांखागोन नोंसोरो दङ हा नोंसोरनियाव 50 हाजारखौ बाद हो नोंसोरनाव थाइबायानो गैया खोना थाइबायानो गैया आंनिबाना नोंसोर आंखौ बुथारनोसो लाबोदों जेनेबा आं मा होनना बुंबावनो दाबोथ' ओरैबायदि गरम आंथ' गरमावनो थैहांसो जाना दङ न'आव थांनि र' आङो न'आवनो फेन दिहैनि न'आव थांबाथाय नोङो रायजाना हरजागोनसो राया आं मिथिगौ राया होनबालाय माथो खालामबावनांगौ आंलाय फैनांगौ बेफोरबायदि गरमाव न'फोराबो ओरैबायदि गाहाय गरम आं थांनो सुखुवा न'आवनो फेनखौनो बे मानसि आं नङाबा जेबो लामा गैला आंहा बिहामजो नोंखौ माथोखौनो होआ अबावलाय नोंनो आरो फेन बायना होनो एसे बुजि बिहामजो नोङो रायजानासो हरगोन बाराबा बुजानाबो हरजागोन नोंसो आइजों मिथिबाय एसेबांबो गाज्रि नङा आंनि प्रेगनेन्ट अबस्थायावदि जोंना आइया आंखौ बुना हरगोन नोंसोर जेनेबा गावखौनो गाव जोबोद मोजां सानना लादों नामा हा आंनि बिमाया एसेबांबो गाज्रि नङा आरो जाय बिमायाबाबो बुखागोन रायखागोन गावसोरनि फसायनाय मथे थाङाबालाय बुजाखागोन रायजाखागोन थेवब्लाबो एसेबांबो गाज्रि नङा दि प्रेगनेन्ट अबस्थायावबो जोंहा आंखौ बुना हरगोन जाता माता खोथा बुंनाङा थांनाय नोंखौ रायना हराबा फेन नङा मायबा बायना होगोन नोंसायालाय नोंखौ प्रेगनेन्ट होनना मिथिखागौ थेवब्लाबो जेबो थालानो गैया खोनानाय बायदिब्लाथ' बेसेबा रागा जोंदोसोनो खोनानानै नाथाय बिहामजोआ बुंबाबो बुजि मोना जोंफोरखौसो उल्था गाज्रि मोनो फैसायानो गैया थाइसेबो अबाव फेन बायनो हानो देनाय फेन बायनायखौथ' बाद हो बानलु संख्रि बायनोनो फैसा गैया जादों माथो बुंबावनो आरो बेबो एसे खस्थ' मोनदों मोननाया फेनबो गैया नालाय आरो बेफोरबायदि अबस्था ओरैनोबा खस्थ'आलाय मोनदों देनाय गथ'आ गरमावनो न'आव बेफोरबायदि थाफेरानोमोन माथो बुंबावनो आरो लाफाथि बिहामजो नोंहाबो खाफालानो गैया दाबो जायाखै नामायो माखौ मा एसेबां गेलेबाय दङ जाबायलै जाबाय आइया दहायनिफ्राय मा ओंखारबाय थानाय एसेबां गोबाव हा माथो दख'नाबो गानाखै मानो दख'ना गानाखै हा मानो दख'ना गानाखै बेफोरबायदिनो थांसै नामा एसेबां गरमफ्राव दख'ना गाना हाया आं मा नोम्फा खर'खौथ' एसेबां गोबाव ओंखारबाय थानाय हा बेरायदोंबा मा बेखिनियावनो एसेबां गोबाव लादों दख'नाबो गानाखै माबो गानाखै मा गरमबानोखि दख'ना गाननो हाया नामा हा गुबुन सिख्लाफोरालाय बोरैथ' गाननो हागौ गानाहाय मा आं बासोदों साला दख'नाखौनो गाननो नागिरा बायना होदों नोङो आंनो दख'ना गोदान बायना होदों हा सिगां बायना होनाय नामा गांनै दं बेखौनो गानबाय थानांगौ नामा नोङो जुदि दख'ना गोदान बायना होनाय मोनबा गानगौमोन आंहा माखौबा बै जुनानो गोदान दख'ना गस्ला बायना होयोमोन माथो दालाय माथो हा सासे आखल गाज्रि गियान गैयि सिख्लानि थाखाय माथो नोंखौनो सैया जाबाय हा माथो बुंबावनो आरो बेखौबो फिसाजो होनना अनोमोन आरो सोरथ' मोनथिगौ दे सासे बाजारि सिख्लानि थाखाय आंखौ बेफोरबायदि खालामगोन होननानै खोब फोथायो माथो गदायफोरखौनो हा असे बायसि जायालै आयै असे बायसि जाया आं नोंखौ मालाबाबो बेफोरबायदि खालामा मिथिबाय सासे गुबुन सिख्लानि थाखाय नोंखौ मालाबाबो गारा नाथाय जमुनाया बा मा नायनो बेखौ बा बिमा होनना जेबो सनमानानो खालामा जेबो रिसपेक्टआनो खालामा माथो बुंबावनो बेफोरबायदि होनना मिथिबा आं बेथो मालाबाबो बेखौ अनामोनलै नंमारगौबो नोंसोरनो होआलासिनो बिनोसो होयोमोन आं नाथाय आंखौनो दा बियो सैला जाबाय माथो बुंबावनो आरो आलासि जानो थांनायाव बेफोर बाथ्राफोरखौ दिहुननांला माथा गरमसो मोनलायलाङो आंहा
खर'फोरासो दुंग्लिजोबो दोन रायज्लायनांला सिगांफोर जा अनबाय आरो दा अनला आं दाथ' माबा मोनसे बेराम जाना गोलैना थाबाबो आं बेखौ थैबाबो नाया थाइसे फैसा होआ नायथों बिदि बिखि बिनानावा बोरै नायै नायथोंसै नायबायल' था एबारनिफ्राय जुदि आं बेखौ नायोबा थाइसे फैसा होआ मिथिबाय खबाइसेयाबो एसेबां सहस नङालै मोजांबासो मोजां गाज्रिबा ओरैबायदि गाज्रि जेबो अननायानो फैखाया मोनदों साला दासो जमुना आइ होनना बुंबाय थानाया नोंबो बांद्राय बे बाथ्राखौनो बुंबाय थानाङाहाय आंहा खर'फोरासो एकदम गाज्रि जालाङो सिथा बुंबाय थानाङा बेफोरखौनो गुमा खफ्रे ओजों फैलाय बायायै फैसा होलांनो नागिरदों नामा आंनो हर 500सो होलां आं सोमाना आगोलै गथ' हालसु नङा दे गथ' मोसौ मानिया मोजाङै नाय आरो बनखौ मुथाब्रैसो दानना दोन जोंफोर दिनै फैया गाबोन बेलासिसो फैनो हानाय माखौथ' हर थालायनांगौ दे मा सानसेल'खौनो नोङो नायनो हाया नामा हा बन मुथाब्रैखौनो दानना दोननो हाया ओरैनो सेंग्रा जागारदों साला आरो मोसौआ दायो दै दौहै आरो दोस्लायहै दे एसेबां सान्दुं गोसा दै गाङो बिसोरबो जागोन दे नङा दे दौहै मार नङाबा फाबनांगोन गथ' मिथिबाय दै गाङो बिसोरबो दे थांदो माबार मा फाब फुनोनि बाथ्रा बुंबाय थायो थां एसेबांबो गाज्रि नङा दे आङो एसेबांबो पापि नङा आरो ओंखामा दंखायो माबाफोर एवना जाबानो जाबाय दाउदैफोरखौनो एवना जाबानो जाबाय जागोन थोदोथ' नापे गोबाव जाबाय साला बै अनथिखिया फैना होनानै गासिबो भंग जाजोब्बाय साला आंसो खस्थ' एसेबां सान्दुं गोसायाव मोसौ दोस्लायनो थांनांगोन दै दौनो थांनांगोन इसोर सानैखौनो होखारहरनांगौ ओरैनो बेखारसो दंबाय थायो न'आव आगे देखो होता है क्या मायबा नङा मायबा मोनसे खालामथारनांगोन नङाबा जानाय नंला आयै नोंसोर दिनै न'आव गैया मोजाङानो जादों दिनै माने ओरैबायदि आङो फ्रि ना न'आव फैयाबाबो लस गैया आया नंमारगौसो माथो बे फाफ्लि गथ'खौ साला आङो लोगो मोननाङा सानो लोगोसो मोनलायबायलै दै रुनाय माथो मोनसे प्रेगनेन्टबोनो बोरै जादोंबा नायनि रुनाय खर'नि प्रेगनेन्ट बानलु संख्रि जानोनो फैसा गैया बिस्रासो माखौबा गथ' लाखिनो नागिरदों प्रेगनेन्ट मोखांखौनो नायनो गोसो गैखाया आं फाफ्लिखौ आयै नोंसोरखौ दिनैसो नुथारबाय अबाव थांनो नागिरदों नोंसोरो देलायनो मानो नांगौ आरो लाजिया नोङो हा उदैखौ बेफोरबायदि लानानै थाबायथिंबाय थानो हा अननानै आयै आंखौ रायनाङा खमसे खम आंखौ प्रेगनेन्ट टाइमावथ' दरखार नांदों नोंखौ अननो आरो नोंहा प्रेगनेन्ट आरो मा बिराद गिदिर खामानि मावनाय रखम मोनदों नामा गिदिर खामानिथ' मावनाय रखम मोनाखै आयै जेखिजाया आं गरमाव थैथारसिगोन फेन गंसेबो गैयालै नों मिथिगौ ना अननानै आंनो फेन गंसे बायना होदो ना आयै ओरैबायदि गरम आं थैहांसो जाना दङ मिथिगौ ना हां थोनो मोनलायलाङो हरावबो थोबसेबो उन्दुलाङा थाम्फैफोराबो जाबायसो अरखायो थाम्फैनि धुप बायनो फैसा गैया मिथिगौ ना आरो मुस्रिफोराबो गब्लं गोजा नोंनि बे दुखुनि काहिनिफोरखौ ना नोंनि बिखुनजो कानसिरिनायाव खिन्थाय थां आंनि सिगाङाव खिन्थानाङा आंनि बिखुनजो कानसिरियालाय अबाव फेन बायनो फैसा मोनो दे आयै संख्रि बानलु जानोनो फैसा गैया आरोथ' आयै मोनसे बाथ्रा आंनि थाखाय फैसा 50,000 नङाबा 60,000सो जमायना दोननाय मानोना आंहा गथ'खौ अबाव जोनोम होनो नङाबा आं सरकारि हस्पिटालाव जोनोम होनो हाया अबावबा आंखौ मोजाङै नायनाय नङा आंसो थैगारगारगोन रखर आंखौ मोजां हस्पिटालाव लांदे प्राइभेट हस्पिटालावसो दै खोनानाय बायदिब्लाथ' सरकारिफोरा मोजाङै नायानो माथो गारनाबो दोनलायनो आं गिसोयो बेफोरबायदिफोरखौ नय सोलाफाथि नय 50,000 60,000खौथ' बादो नोंनो थाइसेबो फास फैसाबो होआ आङो हौवाजों खारसनहैनायाव आंनियाव सोंना थांदोंमोन नोङो हा नोङो जेरैखि थैया थैबानो जाबाय आंखौ बेफोराव माबानाङा दे आरो खथ' दुनियानि गैजारोङि मानसिफोरा सरकारियाव लांनानैनो मालाय मोजाङै जाबोयो गथ' मानसिफोरा सरकारि हस्पिटालावनो जोनोम होयो मालाय नोंहासो खोब थैनो गिदों सोर बुंनाय खोनादों आयै खोनादों बुंग्रा मानसिफोरबो दङना नोमफाया खिन्थानाय नोमफाया फैसा थाइसेबो गैयिफोरासो खोब दादागिरि लेबेल मारि सरकारि हस्पिटालाव जोनोम होआ प्राइभेटाव होनो ओंखारो होमबा
जायखि थैया आंहालाय मा अरजादों बेफोरबायदि बुंनाङा आयै आयै हर आंनो फेन बायनो फैसा हरनाय आं ओरैबायदि गरम थानोनो हायाखै आरो थाम्फैनि धुप बायनोबो फैसा हर बिजि गैया नोंसा हा बिजि गैया सुथाबना लानो हाया मुस्रिफोरखौ मुस्रिखौथ' सुथाबनो हागोन दे नाथाय आं बे गरमाव बोरै थांना थानो आयै आंखौ अना आयै खमसे खम नोंनि फिसौजो बा फिसौलानि थाखाय हरना आयै नोंलाय आंनिलाय मा जायो हो जेब्ला नोङो सनसफिजों खारसन लादोंमोन अब्लानिफ्रायनो नोंजों जेबो सोमोन्दो गैखाला मिन्थिबाय आयै बेफोरबायदि बुंनाङा आयै आं न'आव सानैसो थाहैथ'नि दे गैया नोंनि थाखाय जायगा गैया तुक्रासेबो जायगा गैया नोंनि थाखाय मिन्थिबाय मोनसे गोरोन्थिनि थाखायनो आंखौ एसेबां गिदिर साजा होनाङा आयै आरो आं जेबो गोरोन्थि मावाखैमोनबो सनसफिदासो आंखौ जबरदस्ति हाबा खालामना लांदोंमोन आं सनसफिखौ मोजांखौनो मोनामोन नोंनि लेक्सार हगारो आरो नोंनि बे फाफि मोखांखौ जोंफोरनो खिन्थिबाय थानाङा दे नायनो बायो आङो खुजाथ्रानो दिन्थिबाय थानाङा नोंनि मोखांखौ हगार जोंनि लामाया आरो खोनासं आंनियाव फैसा थाइसेबो बिनाङा दे नोंखौ ना बेफोरबायदि अबस्थाखायसो नङाबा आंजों दालागै नों सोबा जाबायमोन हौवा दङ हौवानियाव बि आंनियाव बिबाय थानाङा मिथिबाय सोरबा गरमाव थैयो सोरबा थान्दायाव थैयो थैबाय था आंखौ बेफोराव जेबो माबा नाङा दे बुंना दोनखाबाय माबायदि बिमा एसेबां हरथाय बिखा मोनसे गोरोन्थिनि थाखाय आं दिनै एसेबां फस्थायनांगौ जाबाय नुदोंना लोगोफोर मालायनि फैसा थगायनानै जानाया बेनिखायनो मालाबाबो मालायनि फैसा थगायनानै जानाङा सानसेबाबो फाबोनाया नांखायो आरो गाज्रि खामानिथिंजाय मालाबाबो आगान सुरनाङा नुदोंना आंखौनो बिबारिनि फैसा 30,000 थगायनानै मबाइल बायनाया दिनैनो एसेबां गिदिर साजा मोनबाय आङो मानो बिबारिनि फैसाखौ थगायनानै मबाइल बायदोंमोन आङो मानो बिबारिनि फैसाखौ जानांगौ आङो ओरैबायदि रागा जोंना दङ आं दा टिल्लुखौ आंबो रागा जोंदों आब' मिथिगौ ना गुबुन सिख्लाखौनो नागिरना मोनासै बेबो आसरित औहाय बे लैथोसिखौसो मोजां मोनदों बियो औलै गारबाबो जायो गारानो मालाय गारनो हाया दिनै बोसोरब्रैयानो जाबाय माथो बुंबावनो आरो दे लाबथोंसै दे जिखिजाया बै सासेया फैयाबानो जाबाय फाग्लाया औ बुंना दोनखादों आं सानैखौबो लैथोसिखौबो मैया फन खालामनानै बुंखादों आं नोंसा आदाया फैनो मोना होननानै औ फैनोबो नाङा दे माथो खालामबावनो आरो ओमफ्राय आयं किसमिसालाय माथो खालामदों दङ उन्दुना दं बियो दे उन्दुथों दे होमबालाय आंबो बोरमा नायनो थांनि र' दे थां दोनदाल होदों नामा औ दिनै दोनदाल होदों र' आङो नानिखौ थां अबावबा हेबना थाहैनोबो हानाय अन्थाव बाथावनो फुलिदोंना फुलियाखै बोरमायालाय गैया फुलिनो रोङा माथो थाथोलै आंलाय नानि आरो दुन्द्राखौ अननानैसो लाखिखादों फानाबो फाननाङा आब' अन्थाव बाथावनो दे होमबा दोनथ'ना आङो थांनि र' दे ओरैबायदि गरमखा दिनै माथो अखाबो हाला मा जाबावगोनलै बाल लोगोफोर माथो अखायानो हानो रोंला दाखालिफोर साननै नामा हाबाय ओमफ्राय दैयानो जायासै हालेवनो जाबायमोन नालाय खोथिया फोनो जाबायमोन अखा गैयिनि थाखाय गैया हालेवनोनो हाला माथो थांनि र' आंबो नानिखौ नायनो बे दालिम बाजिया माथो आखायावनो फैनो नागिरालै शाला बेनाबो खुगाया बांद्राय सोलिग्रा जादों र' बारा नों जुदि आंखौ अननो होआना नों नायबाय था दालिम आं नोंखौ मा खालामो एसेबां मोजाङै अननो नागिरो अनजाया ओरै हौवानि फंबाय माने हौवा बायदियानो जायो थेवब्लाबो बे मानो बुजिया इसेबो एदावनोनो हाया बा र' नों शाला आंखौ अननो होआना अननो नागिरबाबो अननो होआ नोङो खावलायाव बिलिरनाय खानाय दांनायफोरखौनो एसेबां गाज्रि मोनो नोङो र' मालाबा चान्स मोनबाथाय आं नोंखौ आरो जुदि नोङो आंखौ बदनाम खालामनो नागिरोना नों नायबाय था दालाय नोंखौनो उल्था बदनाम खालामगोन आङो गबदाखौ सिनाय हायाखै नोङो आरो आदायाबोथ' बेखौ ओरैनोबाबो सैखाया नांखायानो आदानो गावगायासो ब्रा फैथारदों आयाबो आंनि थाखाय नायबाबो जायो आदानि थाखाय नायदों आदानिया दंखायोनोमोननो आंनि थाखाय हले गाज्रि हिनजावसो नायसिगोन खोना आंनो दालिम बायसेसो नांगौमोन ओरैबायदि आं माने फसायो बेखौ ओरैबायदि अननो ओंखारो नाथाय मा खालामबावनो दानिसो जाना थाबायना आंनोसो नांगौमोन साला आयाबो आरो आदायाबो खमसे खम नाङाबा नाङाथ' बुंनो हागौना बुंनोथ' हायोमोन आंनो नाङा गबदानोनो हाबा खालामना होनानै नाथाय बुङा मानोना बेनोबो 2 3 नांगौ हिनजाव जोंलाय लांसैलै आं आदाखौबो
आं सनसफितजों मालाबाबो गोसथोलायामोन आरो खारसनहैयाखैबो। सनसफितासो आंखौ लांदोंमोन बे बाथ्राखौ मानो नोङो फोथाया आयै? औ आं सिखाव, औ आं गाज्रि, थेवब्लाबो आं सनसफितखौ मोजां मोनाखैमोन आयै। मानो बुजिया? औ आं बिबारनिफ्राय फैसा 30,000 थगायना लादोंमोन, बेयो सैथो, नाथाय आङो सनसफितजों थाङाखै। आया, ओइ लाफथि, मा जादों नोंहा? मा आपेल थाइसे लानानै मा जायाबो मायाबो मा गाबायसो दं नोंलाय बे दुब्लि बारियाव हारसिंनो? मा जादों नोंहालाय? न'आव थांनो हाया? दुखु जादों आंहा बिबारि, दुखु। मा दुखु जादों नोंहालाय? फैसा गैया, थाखा गैया। नों मिन्थिगौना बिबारि, बेसेबा गरमलै। न'आव गंसेबो फेन गैया। आंसो मिन्थिगौ बोरै थांनानै दङ। आं थोनो मोनलायलाङो आङो। आंखौ अना, आंनि गथ'खौथ' अन सोरबा। आंनि गथ'नि थाखायथ' फेन गंसे बायना हो, नाथाय रावबो होआ। आइनियावबो दानि बिदोंमोन, आइया आंखौ रायहरबायसो। मा एसे अन्थाइ बिखानि बिमा बेलाय, फेन गंसेखौनो बायना होनो हाया। 600फोरावनो मोनो माथो फेनफोरखौ, 600बो होनो हाया होमबा? आं होनबा मा मोनसे गोरोन्थिनि थाखायनो बेफोरबायदि थैनांगौ आरो? हा बिबारि, नोंनो बुंनाय। बेनिखायनोथ' खामानिफोरखौ सानै हनै मावनांगौ, मिथिबाय? आरो गाज्रि लामाथिं मालाबाबो थांनाङा। इसोर दङना, इसोरा नायहरबाय थाखायो, मिथिबाय? बेनिखायनो मालाबाबो गाज्रि खामानि मावनाङा। दि नों आंनिफ्राय फैसा थगायनानै जानायखायसो बेफोरबायदि नों भुगिनांबाय। नङाबाथ' नों बेसेबा मोजाङै थागौमोन। दा नै नाय, नोङो आंनि 30,000 फैसाखौ थगायना लाना मा मोनखो? हा बुंनाय? फैसा 30,000नि थाखाय नोङो दा नोंनि लाइफखौनो धंस' खालामना लाबायना? सानसेबो सुखु गैया? बेनिखायनो ना, मालाबाबो गाज्रि खामानियाव थांनाङा मानसिया। औलै बिबारि, सरि। दिनै आङो नोंनि 30,000 फैसाखौ थगायना जायामोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन। लाइफआवनो आं मालाबाबो गाज्रि खामानि मावला, मालाबाबो मालायनि फैसा खावना लाया, थगायना लाला। मोनदोंना दासो? बै थगायनाय टाइमावलाय मानोथ' सानाखैमोन बेफोर बाथ्राफोरखौ, हा? उल्था आंखौसो बदनाम होबावदोंमोन माथो नोंलाय? गथ'खौ सिं मोनदोंमोन आङो। नोंसायाबो आंखौसोबा बेसेबा रायदोंमोन, होखारहरलायदोंमोन। दालाय माथो नोंखौ नोंसाया इसेबो नायनो हाला, हा? मोनदोंना दा, हा? इसोरा पुरा नायदों आंखौ, मिथिबाय? बेनिखायनो बिमाजोंबो सैजाला नों इसेबो। प्रेगनेन्ट टाइमावबो इसेबो हेल्प खालामजाला। औलै बिबारि, आं जोबोद फस्थायबाय। ओरैबायदि गरमावनो थैहांहां मोनलायो आङो। नाथाय रावबो अना आंखौ, फेन गंसेबो बायना होनो हाया। फैसायानो गैया बिसिनावबो, माजोंथ' बायना होगोन दे? फैसा थाबालाय बायना होगौमोन दे, एसेबांबो गाज्रि नङा बिसानि आयंआ। थेवब्लाबो खमसे खम प्रेगनेन्ट टाइमावथ' आंखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनाङाना। मायबा मोनसे खालामनानैबाबो फेन गंसेखौ बायना होनांगौ। मा बुंबावनो बे फाग्लिखौबो, बोरैबाबो मोनखांलायो। दा प्रेगनेन्टबो नालाय मानसिया। गैलालै बिबारि, आंहा लाइफआनो सेस। गैला, आं दानो थैनांगौमोन आङो। मानोथ' थैनायसिम साननांगौ नोंहालाय? नोंनि थाखाय नङाबाबो नोङो गावगायनि गथ'नि थाखाय सानना एसे। थेवब्लाबो थैनो लुबैयोहाय आङो। लादो, माखौ नायबाय थाखो? बिबारि, नोंखौथ' आं सानसे समाव बदनाम खालामदोंमोन। नोंनि फैसा 30,000 थगायनानै मबाइल बायना लादोंमोन। नोङो आंनो थेवब्लाबो फैसा होदों आरो। नोंनि गथ'नि थाखाय होबाय आं। नोंनि गथ'नियालाय माथो दाय दङ दे? थेवब्लाबो नोङो आंखौ गाज्रि मोना आरो? नोंखौसो गाज्रि मोनो, नाथाय नोंनि गथ'खौथ' गाज्रि मोनाना आङो। दंमारगौ दे बिबारि, जायखौबो आं सानसे समाव बदनाम खालामदोंमोन, जायनिबा आं फैसा थगायनानै जादों, बै मानसियानो आंखौ दिनै हेल्प खालामदों। आंनि बिमायाबो खालामबावाखै, नोंनो आंखौ हेल्प खालामदों। थारैनो बिबारि, नोंनि दिला बेसेबा गिदिरबार। नों जोबोद मोजांमार बिबारि, नोंनि बायदि मोजां मानसि गैया बे बुहुमाव। बिबारि बिनानाव। दे, बांद्राय दुखु खालामबाय थानाङा। थेवब्लाबो आरोहाय, आंहा खुसियावनो गाबनो ओंखारदों। आरो नोंखौ हामनायबो नुदों आङो। 1500 दङ बेयाव। बाखि आग्लायबाथाय नोङो बिदिनो फिथाइ सामथाइ जाबाय थाबानो जाबाय। मोजां नोंनि गथ'नि थाखाय। औ बिबारि आगै, जागोन दे। नै लादो आरो न'आव थांदो। बेफोरबायदि दुब्लि बारियाव हारसिं फैनानै नोङो गाबफैबाय थानाङा, मिथिगौ ना? जागोन दे। थांसै आंबो बोरमासो नायनो फैदोंमोन। दे। बिबारि
आरो बिनानाव आं नोंखौ मालाबाबो गाज्रि मोनला नोंखौ आं सानफ्रोमबो असयफ' होननानै रायबाय थायोमोन नाथाय असयफ' नङा नों आंनि थाखाय बिनानावसो जाय मानसिनि 30,000 फैसा थगायना जादोंमोन बै मानसियानो आंखौ दिनै मदद खालामबाय फेन बायनो फैसा होलांबाय जोबोद दुखुनि बाथ्रा जोबोद खुसिनि बाथ्रा दुखुबो मोनदों खुसिबो मोनदों आं मानोना आं एसेबां गाज्रि थेवब्लाबो बियो आंखौ मदद खालामदों